बे समाव आंजों दङ उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मानगोनां सलेन दैमारि बिथां। बिथांनिफ्राय दा जोङो मानगोनां बुदावला दैमारि सारनि जि कास बा फानद्रा आसार बेखौ माब्ला खुंनाय जागोन बेफोरनि सोमोन्दै मिथिनो जों बिथांनिफ्राय सोंनाय जागोन। खुलुमबाय। जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां गाहाय नेहाथारि रुंसारि बुदावला दैमारिनि जिथु फानद्रा आसार, बे फानद्रा आसारखौ जोङो नभेम्बर दाननि 23 खालाराव खुंनो थाखाय मोनसे सावरायनाय जाबाय थादों। दा बेनि आगोल बिथांनि बे फानद्रा आसारखौ बा श्राद्धखौ जोङो माबोरैहाय मोजां रोखोमै सिरिबाङै खुंनो हागोन, बेनि बागैबो जोङो सावरायनाय जादों। जोङो सानदों बिथांनि जिथु फानद्रा आसार बे खुंनायाव जोङो मोजां रोखोमैनो खुंनो हागोन आरो बेवहाय जोंनि रायजो राजा बर'नि गोबां दल संगठन बा अनुस्थान प्रतिष्ठान बिथांमोननि दैदेनगिरिफोराबो बेवहाय मदद होगोन, जों बेखौ आसा खालामदों। आरो बिथांनि जिथु फानद्रा आसार बे हाबाफारियाव गोबां मानसि थुबुर जानायनि बाथ्रा, गोबां गेदेमा बिथांमोननि खुगानिफ्राय मिथिनाय बायदिब्ला फ्राय 30,000निबो बांसिन सुबुंफ्रा, बिथांखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्रा बेहाय थुबुर जानायनि बाथ्रा। बेखायनो जोङो बै दिननि बे हाबाफारिखौ जोङो मोजां रोखोमै खुंनो थाखाय नाजानाय जादों। गारनाय बेजों लोब्बा लाफानानै जे फैबाय थानाय जोंनि जे रुंसारि बुदावला दैमारिनि जि जोबथा फानद्रा आसार बिनि सायाव जि खुंलांनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ माबायदि सामलायनो सानदों, बेवहाय हाबाफारिखौ माबायदि खुङोब्ला मोनसे रायजो राजानि गेजेराव बिथांनि जे लाइफ स्केच बेखौ माबोरैहाय खुङोब्ला जे रायजो राजानि गोसोआव मोनसे गोजोननाय आबेग फैनो हागौ, बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? खुलुमबाय। आं हरिसिङा बियाम आफादनि गाहाय नेहाथारि। आंनि मुङा बिनय बसुमतारी। थारैनो नोंथांखौ आङो बरायबाय। दा जों फैबाय थानाय जिथु बुदावला दैमारिनि जिथु सारादु फानद्रा आसार, बेखौ जोङो 17 थारिखे बे बानजाय आफाद दानायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ। बिनि उनाव बानजाय आफाद दानाय जागोन। बे बानजाय आफादा गुवार भित्तियाव बा एसे गिदिरहै बेखौ दानो साननाय जादों। दुलाराय जिथु बर' माहारिनि गोबां जिथु माहारियारि आफाद दङ, धोरोमारि आफाद दङ, बेफोरखौ लानानै बिभिन्न दल संगठन एबा अनुस्थान प्रतिष्ठाननि दैदेनगिरिफोरखौ लानानै बे बानजाय आफादखौ जोङो एसे गुवार भित्तियाव दानो थाखाय जोङो आखायाव लानाय जादों। जाहाथे बेखौ गासै जोंनि माहारियारि जिथु आफादनि दैदेनगिरिफोर बाहागो लानानै जोंनि बे बिथां अलंबार बुदावला दैमारिनि जिथु जोबथा जिथु फानद्रा आसार एबा सारादु खुंनाय हाबाफारिया गासैबोखौ लानानै जिथु जों सानदों बाहागो लालायनानै गासिबो बाहागो लायोबा निस्सय माने बे जिथु सारादु खुंनो लानाय बे साक्सेसफुल बा मोजाङै जाफुंगोन होननानै आङो आसा खालामो। आरो बिनि सायाव बिथांनि जि माने मुसुखा, बिनि सायाव माबाफोर बानायनो सानदों? बिथांखौथ' जोङो जिथु बिनि जिथु कन्ट्रिबिउसन बा अबदान सानस'हायै दङ। बेखाय बिथांखौ जोङो मेम'रि हिसाबै, गोसोखांनाय हिसाबै बिथांनि जिथु मुसुखा बेखौ बानायनायनिबो जोङो लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो जों बेखौ बानायखागोन। जाहाथे बिथाङा थैना थांदोंब्लाबो जाहाथे बिथांखौ जोङो अमर हिसाबै जों लाखिनायनि बा गोथां हिसाबै लाखिनायनि जों मोनसे बेखौ साननाय जादों आरो। अफेराथ' बेनो जा बिथांनि मुङै मोनसे लाइफ स्केच जों बानायनो सानदों। बेखौ जाहाथे बिनि जिउ जारिमिन उन्दैनिफ्राय आपटु दा थैनायसिम बबे माने बबाव फरायदोंमोन, बिनि स्टुडेन्ट लाइफ, बिनि उनाव फरायबाय थानाय समाव बिभिन्न जोंनि माहारियारि आफादजों जेरै दुलाराय फरायसा आफादाव बिथाङा नेतृत्व होबोदोंमोन, बिनि उनाव
बिनि उनाव आरो बे बर' साहित्य थुनलाइ आफादजोंबो बिथाङा गोबां बिबानगिरि लाबोदों। बिनि उनाव धोरोम आफादावबो बिथाङानो अन्तत हरिसिङा बियाब आफादनियाव जोङो बांद्राय बुंना लानाय जायो। हरिसिङा जेथिया माने बाथौ आफाद जोनोम जायैनि आगोलनिफ्रायनो बिथाङा बाथौ धोरोमखौ उद्धार खालामनायनि थाखाय जथेस्थ' बिथाङा स्ट्रागोल खालामबोदों आरो बिथांनि जिथु नेतृत्वआवनो दिनै हरिसिङा आन्सलिक जिथु बियाब बाथौ महासभा बा गोदो बाथौ गौथुममोन बिनि उनाव बिथांनि नेतृत्वआवनो आरो बिनि उनाव बे समाव आनडिभाइडेड दरं डिस्ट्रिक्टमोन दरं जिल्ला बाथौ गौथुम महरै दाफुंनो हादों बिथांनि नेतृत्वआवनो। बिनि उनाव दुलाराय बाथौ गौथुम आफाद जोनोम जादों बिथांनि नेतृत्वआवनो। हिसाबै बिथांनि जिथु भान्दारि अबदाना जथेस्थ' दङ होननानै जों गावखौनो एसे गौरब माने अनुभब खालामो सानो। दा बिथां बुदावला दैमारि जि हरखाब जिउ गोमालांनायनि थाखाय जथेस्थ' जोंनि बर' माहारियाव अन्तत बे बाथौ समाजाव जथेस्थ' माने सुफुंनो हायै खहा जादों होननानै जों बेखौ दाथियै बुंना लानो हायो।